हेलो लोगोफोर आङो दायो बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्ट आमथिखा बिसिडिसिनि सिङाव थानाय बेबायदिनो सालबारि गामियाव दंफैयो। दा बेयाव बेबायदिनो मोनसे फुटबल बादायलायनाय होनो थाखाय थाम थिम जादों। दा बेयावहाय मा रोखोम सिस्टेम आङो दा बिथांमोनजोंनो क्लियारै रायज्लायजोबगोन। आंनि चेनेलनि दारैनो गासैखौबो नोंथांमोना नुलांजोबगोन। नोंथांमोना भिडिअखौल' स्किप खालामालासिनो नायलां, अब्लानो गासैखौबो बुजिलांजोबगोन। दा बे खेलानि गेजेराव जाय बिथांमोनानो विनार जानानै थांगोन, दा विनार जानायनि थाखायहाय ट्रफिया नैबेनो। दा बेजों लोगोसे अमा बेदर दंफायो होननानै आं खोनानो मोन्दों। बेसेबां अमा बेदर जेनेबा 40 केजि महनसे बे अमा बेदरखौ मोनफानाय जागोन बे विनारनि थाखाय। आरो बेजों लोगोसे रानार्स आपनि थाखाय नैबे दा बे ट्रफिखौ मोनलांगोन। बेजों लोगोसे बेसेबां अमा बेदर दंफायो 25 केजि अमा बेदर मोनलांफागोन। आरो बेजों लोगोसे बे बेस्ट प्लेयारनि थाखायमोन नामाथाय, दा जाय बिथांमोनानो मोजाङै खेलाखौ गेलेफुंनानै देखायलांगोन, दा बिथांमोननि थाखायहाय बेबायदि बेस्ट प्लेयार होनाय जागोन। नै बयबो मोजाङैहाय गेलेफैनो थाखाय नाजा, नै बेफोरबायदि बेस्ट प्लेयार मोननाय जागोन। आरो बेजों लोगोसे गासैबो गेलेगिरि बिथांमोननोहाय नै बेफोरबायदि मा होनो गलबो हरनाय जागोन, आरो माने मेडेल बेफोरबायदि होनाय जागोन। अब्ला बेफोरबायदिनो बयबो मोजाङै गेलेनो नाजालादो। आच्चा, आङो दा ब्रादारनिफ्राय मिथिनानै लाबावगोन बेदि खेला होनो थांगासिनो दङ। दा बेयावहाय पलिटिकेल नेताफोर सोरखौबाफोर लिंहरनाय जादों नामा? लिंहरनायाथ' जोङो इनभाइट खालामदों, माने जोंनि स्पर्ट्स EM सार दावबायसा, ओमफ्राय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM सार फेरेंगा, लोगोसे जोंनि ओनसोलनिनो सार MLA जयन्त, बिथांखौ जोङो इनभाइट खालामदों। आच्चा, ओमफ्राय दा बिनि गेजेरावहाय साथाम जोङो इनभाइट खालामनायावहाय सुबिदा उसुबिदानि थाखायसो सासेया सफैयो, जों बुंजोबनो हाया। दा बेजों लोगोसे आरोबाव बर' सावथुन मुलुगनिफ्राय आर्टिस्टफोरबो लिंहरनाय जादों नामा? बेखौबो जों खबर खालामदों, माने सफैनो हागौआनो बांसिन बेबायदि अबस्था। जायखिजाया सासेया सफैगोन आरो ना? आच्चा, दा बेजों लोगोसे आं ब्रादारनाव मिथिनानै लाबावगोन, दा बे मेन खेला होनायनि मेन उद्देश्यआ मा, बेनि सोमोन्दै एसेसो बुंहरोब्ला मोजां जागौ। जोंनि बे नैबे दानि सिजोनावहाय खेला होनायनि मेन उद्देश्यआ बेनो जे दा फ्राय बुंनो थाङोब्ला सामार भेकेसन, जोंहा दा गायनाय फुनाय सम, लोगोसे जोंहा स्कुल गैया। दा जोंहा गोबां मथा मथि 30+ जोंहा गथ'फोर दङ, आरो बिदिनो फरायनाय लिरनायफोर 30+ गथ'फोर दंखाय, माने जेन बिसोरबो मोनसे इंगेजआव थायो क्लास गैयैखाय। गायनाय फुनायाथ' जोंहा फ्राय गायनाय फुनायानो गैया, माने गोरान खेथिसो जोंहा मावो, माने गायनाय गैया। बे हिसाबै जोङो सामार भेकेसनबोखा, मा खालामना थानाय बिदिनो गोबां खुदियाफ्रा, माने इयुथ्सफ्रा बेखाराव जेन थाया, माने ओरै खना जेन सोरबा पाबजि, सोरबा माबा सिगारेट बिरि बा थांखु माबा माबि जौ बिदि जेन बेबायदि माबायावहाय गोदोना थाया, मोनसे इंगेजआव दोननि होननानैहाय नैबे खेलाखौहाय जोङो होनो नागिरदों। आच्चा, बिदिब्ला गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम बेखिनिखौ मिथिहोनायनि थाखाय। दा लोगोफोर, नोंथांमोना बयबो फैनानै नायफैनो हागोन। खेलाया जोबोद इन्टारेस्टिं जागोन, आरो बर' सावथुन मुलुगनिफ्रायबो आर्टिस्टआ जिखुनु जा सासेया सफैथारखागोन होननानै बुंदों बिथांमोना। आरो बेजों लोगोसे पलिटिकेल नेताफ्राबो सफैगोन, दावबायसा बर' सार, आरो बेजों लोगोसे फरेस्ट EM रनजित सार, बेजों लोगोसे जोंनि बे 31 नं सिडली समस्तिनि MLA जयन्त सार, बिथाङाबो सफैगोन। दा बेयावनो होगोन नै खेलाया। बेजों लोगोसे साल बागानबो दङ, नै जोबोद गिदिर साल बागान। खेलाया जागोन जाहैबाय 21 थारिख, दानि बिस्तिबारनिफ्राय जागोन आरो खेलाया। बयबो फैनानै नायफैनो हागोन, फ्रि, टिकेट नाङै। आरो एबारानो जोंना SK बड' ब्लगआ जोसिगोन बलखौहाय जोंनि सालबारियाव फैनानै ट्राइ खालामनायनो आरोना लोगोफोर, ट्राइ खालामनो नागिरदों बिथाङा। खेलायाथ' 21 थारिख बिस्तिबारनिफ्राय अपेनिं जागोन नालाय, दा बे हिसाबैनो आंबो एसे ट्राइ खालामनायनो नागिरदों। आरो दा ट्राइ बेकार जोयोब्ला एसे सिगां दाउ जाग्रामोन नालाय, दा बे हिसाबैनो हमनायनायसै आरो ना। ओमफ्राय नै राय जोग्राया दङ, नै ओमफ्राय दे जोदो। किपाराबो जों थाबाय, लागाव आक्रमन, हमनो हाखायो नै, गला खामादो, सेंग्रायानो दाबो दंखायो। नै एबार केन्सेल होफिनबावसिगोन, लागाव, हमखायो नै दामिसो, देनजारैनो दङ। लागाव, एसे खनाजोंनो जोदो। गल हाबबाय। गैया, फिउस जाबाय आरोना। फेल जाबाय।
बेफोरबायदि हमफैनो हागोन आरोना गोजोननाय थाबाय दा लोगोफोर आङो नोंथांमोननो साल बागानखौ देखायनो थांगासिनो दङ बेयावहाय जोबोद गिदिर गिदिर साल बिफां दङ आरो खमैनो 100 बिगासो दं होननानैहाय बिथांमोना जोंनो खिथाखाबाय अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों साल बागानखौबो नायलांदो आरो बेफोर गासैबो साल बागान गोजा ओरैबायदि गिदिर गिदिर देरबाय नै दा जोंना साल बिफांफोरखौबो गोबांथार जायगाफ्राव नुनो थांला आरो बहुद खमायलांबाय दा बे हिसाबैनो नै बेयावहाय जोबोर गिदिर साल बागान दङ दा नोंथांमोना फुटबल नायनो फैनायजों लोगोसे बेबायदि साल बागानावबो बेरायनानै थांनो हागोन आरो नै बहुद बरिया आरो एकदमबारे बेरायनानै बेरायथ'नो हाया आरोना ओरैबायदि गोजोननाय मोनखायो दा बेयाव बेरायफैनो मोननानै गोसोआ ओरैबायदि गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन आरो ओरैबायदि इन्टारेस्टिं बहुद थान्दा आरो एयार कन्डिसन बायदिल'खा बेबायदि साल बागान सिङाव आरो फैनानै नोंथांमोना फुटबल नायनो फैनायजों लोगोसे बेबायदि साल बागानाव ओरैबायदि इन्जय खालामनानै थांनो हागोन आरो दा बेयाव फैनानै ओरैबायदि मोजां मोजां एलबामफोरबो बानायफैनो हागोन आरो हाबदो एक्ट्रिसखौ ओरै लादो 1 2 3 4 1 2 3 4 होलायदो आरोखि दा ओरैहाय होदो बरियाल' नुखागोन रायज्लायजा आरोखि होदो ओरैहाय वा होलायबावखादो आरोखि ओमफ्राय एक्ट्रिसखौ ओरै लालायबावथिखादो युं बारलायनानैहाय ओरै लालायबावखादो आरोखि है मोजां जागोन एबार फैनांसिगोन नायलांदो नै आं देखायगासिनो दं साल बागाना बेनो गार्डेन बायदि आरो फट'शुट खालामफैनो हागोन ओरैबायदि बेयावहाय माखासे बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफ्राबो माजे समाय एलबाम बानायफैनाय जायो दा नै बेफोरबायदि आरो ओरैबायदि पुरस्कारल' दं आरो साल बागान बहुद गुवार आरो बेरायख'नो हाया नै जोबोर गिदिर गिदिर देरबाय नै बैफोरथ' गैयाब्लाबो 5 फुटसो बलाय जाबाय आरो ओमफ्राय सिं सिं बेफोरबायदि आरो ओरैबायदि मोजां जायगाफ्रा बेरायनो क्लिनल' आरो आच्छा दा लोगोफोर जोङो न'आव थांफिनसिगोन बेबायदि साल बागानाव बेरायफैनानै गोसोफोरखौ जोबोर गोजोननाय मोनबाय आरो दा ओरै नै फंबायखौ लोगो मोनफैदों दा फंबायानो बे सालबारिनि माखासे लामाफोरखौ आंनो खिन्थिनाय जादों आरो बहुद मोजां मोजां जायगा दं प्लेस दङ आङो गोसोआ ओरैबायदि गोजोनग्लायनाय मोनदों आरो दा फंबायनिबो चेनेल दं मा टटेल बयस आंनि चेनेल नामा नोंथांमोना सार्च खालामनो हागोन भिजिट खालामनो हागोन आरो मोजां मोनाबा डिसलाइकबो होनो हागोन ना मा होनो सार दा ओरैनो मा ब्लग लाबोनाय जायो जेनेबा ओरैनो दाख्लै पाहाराव बेरायनाय दंमोन मोनसे हिन्दीनि बानायनाय ओरैनो मोनथाम मोनब्रै दं आरोखि भिडिअआ पाहाराव बेरायनाय बिदिनो आं बांसिन हाग्रानिल' भिडिअ बानायो हाग्रायाव थानायनिल' भिडिअ बानायो आङो बांसिन हाग्रानि मानसिफोर ना हाग्रा मानसिफोर थानाय आङो थिग दं एन्टारटेनमेन्ट जानाय लोंनाय बेदरनि जेनेबा कुकिं खालामनाय हाग्रा बारियाव सेक होनानै जानाय बेदर बेफोरबायदि आं भिडिअ लाबाय थागोन आरो बानायगासिनो मोनथाम मोनब्रै दं दाबोनो दा नैबे फंबायनि चेनेलाव थांनानैहाय नायनो हागोन आरो बिथांखौबो साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन जाहाथे बिथाङा नोंथांमोननि अननाय मोननानै बेबायदिनो रासिन थुलुंगानायजों बानायनो हायो आरो सार्च खालामनानै आरामसे साबस्क्राइब खालामनो हागोन आरो अब्ला गोजोननाय थाबाय दिनैनि भिडिअआबो आंना बेखिनियावनोसै बाय बायसै आरो मोजां मोनोबा सारनि भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो मोजां मोनाबा डिसलाइकबो खालाम आच्छा डिसलाइकबो खालाम मोजां मोनाबा मोजां मोनाब्ला आरोखि माने खुनु उसुबिदा गैया जोंनिया आरोना अब्ला एसेनोसै लोगोफोर बाय बाय